Lala aja ke kamera lagi. Dan harus kau lama jadi pemain ini. Wah, jonggol safari खालामनाय माबायदिमोन गोरोंसोलाय? Next up फैबावगोन नामा? फैबावगोन? 2021 22आव मोनसिगोन दा दे लागाव लामाया Bhutan मोनसै Bhutan
Ayo Dora. Silsilah sampai gakangan nih. Gakanan gila silsilah. Helikopter yang bebas sudah kan garis sudah pegang. Helikopter chứ phơi nữa ban next sau. Udan haji
Habnasi mailanasi ontargawa nangkau labelah Boyni bawanai kau nang namangan Nokorni mainawa nang nasagan Gasaku hadana nang belangan Nang ni mohora hiranu tenai namanai nang ni shaleda nai bhagwana kami tak ada kami dah namanai nang ni mohora hiranu tenai namanai nang ni shaleda Mai kurang sadai lo. Dai. Lao. Cameraman. Oh, no. Mai suci paganama nakawang suli na bala laki suci paganama nakawang bakalam oh jangan busa ya kawan busa lalat ang busa kasi nung kain na no keep the light namanai nang ni mohora hiralu denai namanai nang ni shaleda Lago Oh, shit, how do I do that? Ha गोसोम जों हा गोसोमाव बेरायदों हा गोसोम थाबायगासिनो दं जोङो बे जाहैबाय हा गोसोम फुरा बेनो हा गोसोम भुटान बर्डार नैबे मैदेर खि नै बेयो मैदेर खिया माबायदि जाबाय हा? अ खेबगासिनो दं हानो
हा गोसोम देन्जारलै नै हाया गोसोम गोसोमथार जोंनिथिं मोना बेखौ काजलगावआव चिराङाव गैया बिदि हा जोंनि काजलगाव एरियायाव मोनबाथ' मोजां हाब मोजांलै बेयावसो रायजो जाफैनांसिगोन बेथिं जानो माल लाबोनायाव खस्थ' जागौमोन ना फिल्म शुटिं खालामफैनांगौ बेयाव नै हाजोआ दे आंखौबो नुनायनि न' भिडिअ'आव फैदो नुगोन नायनो हागोन नै बिराद मोजां गोदान रायजोनि हाजो खोबोनानै दोनो नै दंफां लाइफांआबो गोसोम गोजा फैनो हागोन लोगोफोर दङ नै लोगोफोरा 1 घन्टा सिगां फैनानै खेबजागासिनो दं लोगोफोरा आरो नायबावनो नै लोगोफोर दंबावो नै आरो सासे दंबावो नै माखासे खेबगासिनो दं बिसोरखौ लोगो हमहैनोसै जों दसे उनाव नै सिनारिया लाइभआव नुफेराखैमोन बिदि मोगथाङाव फिल्मफ्रावसो नुदोंमोन दा मोगथाङाव नायफैबाय जोङो नै बेखौ 3 मिनिट खालामना दोनसै लागासिनो दं जोंबो नै सिनारिया